खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव बीपीएफ आरो यूपीपीएल खौसे जानायनि सायाव खुगा बेखेवदों बिथां बीटीसीनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बे समाव बिथाङा बुंथिदों जे लोगोथि जानाय थामहिनबा बीपीएफ आरो यूपीपीएल जे ज' जानायनि बेलायाव बिथाङा बुंथिदों जे बबेबा मोनसे राजखान्थि दोलोआव थामहिनबा राजखान्थियाव सोरजोंबा सुथुरथारबो गैया अरायनि थाखाय सुथुरबो गैया आरो बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों जे अरायनि थाखाय लोगोबो गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया কোনো রাজনীতি দলে কারো কারণে চিরশত্রু নহয় বা কোনো রাজনীতি দলে কোনো এটা রাজনীতি দলৰ কাৰণে কোনোদিনা চিৰ বন্ধুও নহয় नंगौ बे समाव बिथाङा मोनसे राजखान्थियारि बाथ्रा थामहिनबा बीपीएफ आरो यूपीपीएल राजखान्थि हानजाजों ज' जानाय खौसे जानायनि सायाव खुगा बेखेवदों बिथां बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बिथाङा बुंथिदों जे मोनसे राजखान्थि हानजाजों आबुंथारै बिथांमोनजों जे सुथुरबो गैया आरो गुबुन फारसेथिं बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों अरायनि थाखाय लोगोबो जानो हाया होननानै बाथ्रा बुंदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदों जे सावरायनाया दासान्दि सोलिबाय दङ जे बीपीएफ आरो यूपीपीएल राजखान्थि हानजानि जे खौसेथिखौ नोजोर बोनानै बर' हारिनि स्वार्थ थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर'आ बुंनाय बाथ्रा आरो बर' रायजो राजाफोरा लुबैनाय जे खौसेथि जानांगौनि बाथ्रानि सायाव जे सावरायनाय बीपीएफ आरो यूपीपीएल जों जथाय खालामनो थामहिनबा बे मोननै राजखान्थि हानजाखौ बीटीसीनि राजखान्थि हानजाया जे माबोरैहाय खौसेथि जानो हायो बेखौ लानानै जे सावरायनाय आयदाया दासिम सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया आरो बिथाङा बुंथिदों जे सावरायनाया मोजां जायोब्ला उननि हाबाफारिखौ बा उननि हाबाफारियाव मोननै राजखान्थि हानजाजों माबोरैहाय सोलिनांगौ बा सोलिलांगोन बेनि सायावबो सावरायनाया जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया आरो बीपीएफ राजखान्थि हानजाजों बेफोरबायदि ओरैहाय सुथुरबो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बीजेपी राजखान्थि हानजाया जे फैबाय थानाय 2025 इं मायथाइयाव जे बिसायख'थिखौ हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदों आरो बेनि सायावबो बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों दि बिथाङा बुंदों जे सिगांनि सानावबो 2020 इं मायथाइयाव जेब्ला बिसायख'थि जादों बै समावबो बीजेपी राजखान्थि हानजाया हारसिंनो गेलेदोंमोन आरो फैबाय थानाय 2025 इं मायथाइयावबो जुदि बिसायख'थियाव बीजेपी हारसिं गेलेयोब्ला बे गिदिर बाथ्रा नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बीजेपी और यूपीपीएल যোৱা নিৰ্বাচন আমি বেলেগ বেলেগকৈ খেলিছোঁ একেলগে খেলা নাছিল খেলাৰ পিছত যিহেতু দুয়োটা ৰাজনীতি দল চৰকাৰ গঠন কৰিব শক্তি নাপায় সেইকাৰণে দুয়োটা ৰাজনীতি দলৰ মাজত এটা বুজাবুজি আহিল যে কমন মিনিমাম প্ৰগ্ৰাম যিটো কাম কৰি দুয়োটা ৰাজনীতি দলৰ স্বাৰ্থ ব্যাঘাত নহয় তেনেকুৱা কাম কৰিবৰ কাৰণে লগ লাগি পেলাই চৰকাৰ গঠন কৰা হয় অহা নিৰ্বাচনত হয়তো দুয়োটা ৰাজনীতি দলে বেলেগ বেলেগকৈ খেলিব পাৰে ডাঙৰ কথা নহয় थारैनो मख'नांगोन जे बे समाव गावबा गाव राजखान्थि दोलोखौ माबोरैहाय गोख्रों खालामनो हागोन बा खालामनाय जायो बेनि सायाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों यूपीपीएल राजखान्थि हानजायाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो बे समावनो मोननैबो राजखान्थि हानजा बीपीएफ आरो यूपीपीएल खौ खौसे जानायनि बेलायाव खुगा बेखेवदों बिथां बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बिथाङा बुंथिदों जे मोननै राजखान्थि हानजाया खौसे जायोब्ला उननि समफोराव सावरायनायनि गेजेरजों उननि हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमाया आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव बबेबा मोनसे राजखान्थि हानजाजों अरायनि थाखाय लोगोबो नङा आरो सुथुरबो नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बीटीआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आबुङै होनि बीजेपी নির্বাচনে প্রায় এবছর আছে আমি পার্টি হিসেবে
নিৰ্বাচনৰ প্ৰস্তুত চলাই আছোঁ খুব দ্ৰুতগতিত কৰা নাই কিন্তু মন্থগতিৰে আমি কাম কৰি আছোঁ চলাই আছোঁ আৰু বিগত 4টা বছৰ আমি যিখিনি কৰিছোঁ অহা আৰু এটা বছৰ বাকী আছে সেই এটা বছৰ আমি জনসাধাৰণৰ উন্নয়নৰ কাৰণে জনসাধাৰণ সন্তুষ্ট হোৱাৰ পৰা কাম আমি কৰি যাম যিহেতু আমি সমাজ সেৱা কৰাৰ কাৰণে সমাজৰ উন্নয়নৰ কাৰণে আগবাঢ়িছোঁ সেইকাৰণে এই কাম আমি কৰি যাম ৰাইজে ভোট দিয়া নিদিয়াটো আমাৰ কাৰ্যৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব আমি যিহেতু বিগত 4টা বছৰ জনসাধাৰণ সন্তুষ্ট হোৱাৰ পৰা কাম কৰিছে সেইকাৰণে আমাৰ আশা যে ৰাইজে আমাক গলি ল'ব এনে BPF আৰু UPPL মাজত আলোচনা হৈছে কিন্তু আলোচনা আৰম্ভণি হৈছে এইটো পিছত কি হয় এতিয়ালৈকে ক'ব পৰা নাযায় আমি বিশ্বাস কৰোঁ যে যিহেতু একেটা অঞ্চলৰে দুয়োটা আঞ্চলিক দল আৰু প্ৰায়বিলাক নেতৃত্বত থকাখিনি একে জনগোষ্ঠীৰে হয় মিলা প্ৰীতিৰ মাজত কাম কৰিব পৰা পৰিৱেশ হ'লেতো ভালে আছিল আমি আশা কৰোঁ তেনেকৈ এটা পৰিৱেশ হ'ব কাৰণ ৰাজনৈতিক দলৰ ভিতৰত কোনো এটা ৰাজনৈতিক দলে কাৰো কাৰণে চিৰশত্ৰু নহয় বা কোনো ৰাজনৈতিক দলে কোনো এটা ৰাজনৈতিক দলৰ কাৰণে কোনোদিনা চিৰ বন্ধুও নহয় আৰু ক'বলৈ গ'লে আমাৰ UPPL BPFৰ মাজত কোনো শত্ৰুতা নাই আদৰ্শৰ কিছু ডিফাৰেঞ্চ আছে ইমানখিনিয়ে সেইকাৰণে আশা কৰিছোঁ যে আলোচনা ফলপ্ৰসূ হ'ব আৰু অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰা এটা পৰিৱেশ এটা বিজেপি আৰু UPPL যোৱা নিৰ্বাচন আমি বেলেগ বেলেগকৈ খেলিছিলোঁ একেলগে খেলা নাছিল তাৰপিছত খেলাৰ পিছত যিহেতু দুয়োটা ৰাজনীতি দল চৰকাৰ গঠন কৰা শক্তি নাপায় সেইকাৰণে দুয়োটা ৰাজনীতিক দলৰ মাজত এটা বুজাবুজিত আহিল যে কমন মিনিমাম প্ৰগ্ৰাম যিটো কাম কৰিলে দুয়োটা ৰাজনীতিক দলৰ স্বাৰ্থ ব্যাঘাত নহয় তেনেকৈ কাম কৰিবৰ কাৰণে লগ লাগি পেলাই চৰকাৰ গঠন কৰা হয় অহা নিৰ্বাচনত হয়তো দুয়োটা ৰাজনীতিক দলে বেলেগ বেলেগকৈ খেলিব পাৰে তাৰ ডাঙৰ কথা নহয় সেইকাৰণে তেনেকৈ বেলেগ বেলেগ ৰাজনৈতিক কি কয় বেলেগ বেলেগভাৱে নিৰ্বাচন খেলিলে এই দুয়োটাৰ মাজত হাত মিলিব তেনেকুৱা কথা নহয় কিয়নো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ে ঘোষণা কৰাৰ পিছতো আমি একেলগে চৰকাৰ চলাই আছোঁ সেইকাৰণে আমাৰ মাজত তেনেকুৱা হাত মেলা নাই শত্ৰুতাও হোৱা নাই আমি এতিয়া একেলগে চৰকাৰ চলাইছোঁ একেলগে আছোঁ আৰু BPF যদি আলোচনাৰ মাজত এটা মিলা প্ৰীতিৰ মাজত আহি যায় সেইটো পিছৰ পৰিৱেশ কেনেকুৱা হয় সেইটো পিছত দেখা যাব मोनसे फोसावथाय सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों CB जुवेलार्सआ नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ CB जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों नोंथाङा बे CB जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन जेरै डायमन्ड जुवेलारि राजकोट जुवेलारि बम्बे कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारिखौ नोंथाङा बे CB जुवेलार्सआव मोननो हागोन डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेशेल रेट बानायनाय जादों गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन